Where there is a political party, there is a division. बेखौ मिथिना ला जेराव पलिटिकल पार्टी दं बावनो गावस्रानाय दं गावस्राग्रा केरेक्टार थानाय अर्गेनाइजेशनजों छात्र संगठना जेब्ला थाफागोन बै गावस्राग्रा पलिटिकल पार्टीनि गावस्रानायजों लोगो लोगो बे फरायसा आफादावबो गावस्रानाया एफेक्ट होनो हागौ फरायसा आफादावबो गावस्रानाया फैनो हागौ where there is a political party there is a division and if you want to work with the political party definitely this division will come in the All Bodo Students Union also. গতিকে তেখেতসকলে এই মানে কি কয় বে ফরাইসা আফাদা এফসানো যা सोरबा आसुआनो जा जेखि जाया फरायसा आफादानो जा माने जेखि जाथिनि जा माने बिथांमोनहा डाइरेक्टलि खुनु पलिटिकल पार्टीजों थाफानानै खामानि मावनाङा मानो होनोबा पलिटिकल पार्टी मानि गावस्राग्रा आरो बेजों थाफायोबा नोंबो गावस्राफानो हागौ every political party is very much disputed आरो बबेबा मोनसे पलिटिकल पार्टीजों नों थाफायोबा नोंबो डिस्पुटेड जाखागोन राजनितिया गावस्रा गावस्रि थुख्रा थुख्रि जेखि जाया जातिनि सम्पद जातिनि धोन फरायसा आफादखौ बुखावनानै गोदान फरायसा आफाद बानायनायखौ आङो खुनु दिन बेखौ सापर्ट खालामनो हाया आंनि बिबेगा बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया बे भुल जागोन बे जातिनि थाखाय जोबस्रांनाय लाबोनायनि बादै जेबो जानाय नङा दिनै आसामाव एजिपि दं बिजेपि दं कंग्रेस दं सब दं सिपिएम सिपिआइ दं आसुआ खुनु मोनसे बबेबा पार्टीजों थानानै खामानि मावाखै बा मालाबा बबेबा पार्टीनि आइडियलजिजों गोरोबनाय बायदि बिथांमोनहा खामानि मावदों होननानै जायफोरजों खामानि मावाखै बै पार्टीया आसुखौ बुखावनायनि खामानि मावाखै आसुखौ जातीय सम्पद असमियाफोरनि जातीय सम्पद हारिनि धोन होननानै बेखौ राजनैतिक भाबै मथ पार्थक्य बिथांमोननि गेजेराव जेसेखि थाया मानो बिथांमोनहा बुखावालासे मोनसे आसु हिसाबै दोनदों जोंनावबो बर'फोरनियाव राजनितिया गावस्रा गावस्रि जानो हागौ होमबाबो जों जातिनि सम्पद जेरै साहित्य सभा एबसु आबोब दुब्बाफोरबायदि बे आफादफोरखौ जों खुनु दिन बुखावनानै गोदान आफाद जोनोम होनायनि बाथ्राखौ सिन्था खालामनो नाङा बे जातिनि थाखाय सुइसाइडेल मोनसे पलिसि जागोन आरो सोरबाफोर बिदि मुभ लादोंबा बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे बेबायदि माने बुखावनाय खामानिखौ मावा